बे आंनि वाइफ बिना बसुमतारी ओमफ्राय आंनि मामाय साय बसुमतारी जोङो दमकलाव दंमोन दमकलनिफ्राय खामानि मावनो फैदोंमोन जोंखौ अनारा रुमनिफ्राय होखारदों ओमफ्राय लोगोनाव फैदोंमोन जोङो लोगोनि मैया 21 तारिखनिफ्रायनो 21 तारिखआव फैदों जोङो बेयाव आरिखेरियावहाय ओमफ्राय आरिखेरिनि लोगोनि मालिकआ जोंखौ रुमनिफ्राय होखारदों ओमफ्राय जों दा गोदाव सोराव जानानै बास स्टेन्डआव दंमोन दिनै ओमफ्राय आबसु बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन बड' वेलफेयार एस'सिएशननि मददजों जों दिनै बिसिमाव सफैदों। आच्छा ओमफ्राय जेनेबा दा नोंथांमोनखौ बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना नागिरनानै मोनबोबाय दा मोनबोनाय नोंथांमोननि थाखाय जोङो दिनै थानाय बेबस्था खालामनाय जादों लोगोसे जानायनि माइरं दैरं रेसन बायदिसिना उन्दुग्रा मुवा लाबनानै होफैनाय जादों बिनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशनखौ? बिराद मोजां मानो होनबा जोंखौ मदद खालामनो थाखाय नङाबा जों सारमोना जोंखौ मदद खालामोनबा जों गोदाव सोराव बहा थांगोन बहा मागोन जों जोंखौनो हमनो हायामोन मानोना जों न' फारसेबो थांनो हाया गारिबो गैया ट्रेनबो गैया थांनो उसुबिदा थाखा फैसाबो गैया आखायाव सारमोननिसिम बयबो साबायखर मानोना जोंखौ हेल्प खालामनो थाखाय। दा खोनानो मोन्दों जेनेबा नोंथांमोना फुंनिफ्रायनो सानसे ओंखाम मोनजायाखै होननानै ओमफ्राय नोंथांमोना बिनि सायाव मा बुंनो सानो? फुङाव जों ओंखाम जादों एसे जेनेबा रुमनिफ्राय ओंखारनायनि सिगां ओंखाम जादों ओमफ्राय जानायनि सिगांनो ओंखाम जायैनि सिगांनो अनारा फैनानै जोंखौ रुमनिफ्राय होखारफैदों ओमफ्राय होखारनानै जों फैबाय होखारबाय नालाय जों ओंखाम जानानै फैबाय ओमफ्राय पुलिस स्टेसनाव फैदोंमोन पुलिस स्टेसनावबो जोंखौहाय बे फैनायाव जों मदद बिनायाव जोंखौ रायदों बे नोम्फानि न' नामा जोंनि पुलिस स्टेसनसो बिदि होनदों आरो नोंसोर गावबागाव जेराव फैदों जेरनिफ्राय फैदों बेयावनो थांफिन जों नोंसोरखौ एसेबो मदद खालामनो हानाय नङा बिदि होनदों। अके दिनै नै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि हेफाजाब मोननानै बिथांमोना जोबोद खुसि जादों आरो जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशनखौ रोजा रोजा साबायखर बावनायजों लोगोसे आरो जोंनि माखासे आसामनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो बिथांमोना हेफाजाबनि थाखाय बा मददनि थाखाय आर'ज गाबदों जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि सिगाङाव फोरमायदों बिथांमोना दिनै जों बिथांमोनखौ जों दिनै आश्रय होनाय जादों जिगिनि कालुगालु एरिया होननाय जायगायाव मोनसे जोङो फिसा न' लानानै जों बिथांमोनखौ दिनै बेवहायनो दोननो थाखाय जोङो थियारि खालामनाय जादों आरो बिथांमोननो जोङो दिनै जानाय लोंनायजों लोगोसे उन्दुग्रा मुवाबो लाबोनाय जादों जोङो दिनै सानसेखौ एटलिस्ट जेने तेने एडजास्ट खालामनो होनाय जादों बेवहाय कारेन्टनि माबा गैया जानानै दं जोङो केन्डेल लाइटनि बेबस्था खालामदों कारेन्टआ गाबोनसो फिक्स खालामनाय जागोन गाबोनसो लाइननि बेबस्थाखौ होनाय जागोन गोजोन्थों। आंनिफ्राय दिनै आङो बे जायगायावनो थायो आंनि रुमा बेयावनो दा नोंसोरखौ आं हामबाय होदों नोंसोरो दिनैहाय जोबोद लोगो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा नोंसोरो बेफोरनि खामानिखौ मावनानै लानो मोजां मोनब्ला नोंसोरो बैफोर दिनै लामा सामायाव ओंखारनांगौमोन बेबायदि गोदाव सोराव माबाफ्राव थालाबायनांगौमोन दा बेनिखायनो आं गोजोननाय मोनदों बेनिखायनो नोंथांमोनहा दिनै बेवहाय जेब्लासिम ट्रेन खारा अब्लासिम नोंथांमोना थाथ'दो जोङो साननैसोनि उनावहाय जोङो बास जों हगार हरगोन बिजों नोंथांमोना थांफानो हागोन आरो बेनि उनावहाय ट्रेन बेबस्था जायोब्ला ट्रेनावबो थांफानो हागोन बेनिखायनो बे दिनसिमखौ नोंसोरो मोजाङै थादो गुबुननि रुमाव थांनो नाङा आउट साइडआव नोंसोर ओंखारलाबायनो नाङा नोंसोरो जेरावनो थाबाय बेयावनो थाबाय थादो ससियेल डिस्टेन्स सेफटि हिसाबै थाबाय थादो अके गाबोनहाय आसाफ्रा फैगोन अके गाबोन आसाफोर फैगोन आसा लेडिस जोंहा आसा दङ बिथांमोनहा चेक खालामफैगोन बिथांमोनहा नोंसोरखौ फुल अरेन्टेड खालामगोन किसुमान दिननि थाखाय बेनिखायनो आङो जों इनफरमेसन होनो गोनां जायो बिसोरनो बेनिखायनो बे दिनसिमाव नोंसोर मोजां थादो दे अके बेवहाय दालि दङ माइरं दङ थाव दङ मस्ला मस्लि सिनि बायदिसिना दङ बिथांमोननि थाखाय जों जानाय लाबोनाय जादों आरो जुदि माबा मोनसे रिक्वायरमेन्ट जायोबा गोनांथि जायो जोङो आरोबाव बिथांमोननिसिम जों होफैनाय जागोन बेखिनिखौ जोङो होफैग्रोनाय जादों बिथांमोननो सोलिनो थाखाय अके थेंक इउ खुलुमबाय बिदिनो